बीटीसी सरकारनि बानजायनायाव गसाइगावनि श्रीरामपुराव फालांगिरि इनभेस्टरफोरनि मेल खुंदों। बीटीसी सरकारनि उद्योग आरो फालांगि बिफाननि मददजों एनआरडीएस मेनेजमेन्ट प्राइवेट लिमिटेडनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुर गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै सानसेनि हाबाफारिजों फालांगिरि इनभेस्टरफोरनि मेल खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ दिनै बीटीसीनि मावफुं सोद्रोमा सजल कुमार सिंहआ बेखेवनानै होयो। लोगोसे बे हाबाफारियाव एनआरडीएस मेनेजमेन्ट प्राइवेट लिमिटेडनि गोबां बिबानगिरि आरो श्रीरामपुर ओनसोलनि फालांगिरि रायजो राजाफ्रा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव फालांगिरि रायजो राजाफोरनो सरकारा माबायदि मदद होनो हायो बे आयदाखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। चलिए আজি আমাৰ এটো এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম BTR ইন্ডাষ্ট্ৰি ডিপাৰ্টমেণ্টৰ ফালৰ পৰা তো এৱাৰনেছ প্ৰগ্ৰামটো আমি কৰি আছো কাৰণ এতিয়া মই BTCৰ ইন্ডাষ্ট্ৰি ডিপাৰ্টমেণ্টৰ EM হোৱাৰ পিছত মই এটা বস্তু দেখা পাইছো যে ইন্ডাষ্ট্ৰি আৰু ৰাইজৰ মাজত বহুত ডাঙৰ এটা গ্যাপ আছে। এই গ্যাপখিনি ফুলফিল কৰাৰ কাৰণে যাতে ৰাইজে আমাৰ BTT ৰাইজে যাতে সব জায়গাত ইন্ডাষ্ট্ৰি স্কিল এই কামবিলাক সৰুৰ পৰা ডাঙৰ ইন্ডাষ্ট্ৰিবিলাক আমি ঘৰে ঘৰে কৰিব পাৰোঁ আৰু কৰ্ম ইয়াতে দিব পাৰোঁ কৰ্মস্থান আৰু যাতে আমাৰ BTRত ব্যৱসায় উন্নয়ন হ'লে আপোনাৰ ইন্ডাষ্ট্ৰি হ'লে BTRৰ উন্নয়ন হ'ব। এই BTRৰ উন্নয়নৰ স্বাৰ্থত মই BTRৰ EM হোৱাৰ পিছৰ পৰা দিন ৰাতি মই মেহনত কৰি আছোঁ। আপোনালোকেও দেখা পাইছে যে এনেকুৱা অনুষ্ঠান যেতিয়া আপোনালোকে এদিনাও দলগাঁৱত পাতিছিলোঁ তো ঠিক তেনেকুৱাকৈ আমি কৰি আছোঁ আৰু মই ভাবোঁ যে আমাৰ এই অনুষ্ঠানটো মই কণ্টিনিউ কৰি লৈ যাম আৰু ৰাইজক ইন্ডাষ্ট্ৰিৰ লগত জড়িত কৰি মূল উদ্দেশ্য এইটো আৰু আমাৰ BTRত ইন্ডাষ্ট্ৰি বনাম। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रीमाव बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथायनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।